बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मी विथ माय फेभरेट सेलिब्रिटी सावगारि सेबखांनाय बादायलायनायाव सानस्रि ब्रह्म मोसाहारिया सेथि बान्था। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सापागुरि हालामनि कक्लाबारि गामिनि सानस्रि ब्रह्म मोसाहारिया इन्डियान आर्टिस्ट फेडारेशनाव साउथ इन्डिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आल्लु अर्जुनजों लोगोसे गावनि सावगारि बोना भारतनां सेथि बान्था आवथायनो हादों। मख'नो गोनांदि इन्डियान आर्टिस्ट फेडारेशननि बानजायनायाव मी विथ माय फेभरेट सेलिब्रिटी आयदानि सायाव बे बादायलायनाया थांनाय 4 जुनाव जादोंमोन आरो फिथाइ महरै 6 जुन खालाराव फोसावजायो। कक्लाबारि गामिनि सानस्रि ब्रह्म मोसाहारिया भारतनि मादावनो सेथि बान्था आवथायनो हानानै ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनो हानायजों लोगोसे हादरनाङैनो मुं लाखिनो हानाया जोबोर बाख्नायथाव। बिथाङा गोबां मुसुखा बेनार बायदि बायदि खामानिफोरखौबो मावबोगासिनो होनना फोरमायदों। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावदों दि इयुन समाव बुहुमनां बादायलायनायाव बाहागो लागोन आरो बे बादायलायनायावबो रायजोनिफ्राय मदद मोननो हागोनखौ मिजिंथिदों आरो हारिखौ हादोरखौ सिगाङाव दोननो नाजादों होनना फोरमायदों। नैथियाव दङ बिश्वनाथ सारियालियाव सासे डक्टरनि सायाव गाग्लोबनाय जाथाय, दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। बिश्वनाथ सारियालियाव डक्टरनि सायाव गाग्लोबनाय जाथाया साननैसो सिगाङाव जानानै थांदोंमोन। बिश्वनाथ सारियालियाव आसामनि मादावनो 3थि डक्टरनि सायाव गाग्लोबनाय जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। हमनो हानाय दायनिगिरिखौ सारियालि पुलिसआ 30 बोसोर बैसोनि बिजय तान्ति होनना सिनायथि होदों। मख'नो गोनांदि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय माजुलिगुर साहा बागानाव डक्टर बसन्त गस्वामीया मोनाबिलि समाव न' फारसे फैबाय थानाय समावनो गाग्लोबदोंमोन। जिल्ला बेंगिरिया बे जाथायाव आखाइ गोनां दायनिगिरिनि सायाव गोख्रों नायबिजिरनो होनायबो जादों। थामथियाव दङ मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुंदों एनडिपि दैदेनगिरिफोरनि केसफोरखौ फोजोबस्रांसिगोन सरकारा। मैया आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा सेरनि खारवाजान हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल पार्क आरो मुसलपुरनि बिखायाव थानाय डक्टर रबि बर' सिभिल देहा फाहामसालियाव दावबायहैदों। खौरांगिरिनि सिगाङाव इउजि ब्रह्मआ बुङोदि जोबनानै दोनजानाय माखासे एनडिपि दैदेनगिरिफोरनि केसफोरखौ फोजोबस्रांनायाव सरकारा नाजागासिनो दं आरो माखासे केसफोरखौ आयेननि नेमखान्थि बायदियै नायबिजिरनो गोनां जादों। बेखायनो गोबाव सम लादों होननानै फोरमायदों। एनडिपिनि माखासे मावथि सोद्रोमाफोरनि गासैबो केसफोरानो लासैनो जोबलांगोन होननानै मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा रोखा बुंथियो। ब्रैथियाव दङ बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि थामहिनबा 38 नं भैरब कुन्द बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीनो आसामनि केबिनेट मन्त्रि बिबान होयैनि थाखाय गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु मोनदों। नाथाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनो आसामनि केबिनेट मन्त्रि बिबान होसिगोन होनना मंगलदै समस्तिनि एमपि दिलीप सयकिया बुंदों। फारसेथिं बिटिआरआव थाबैनो भिसिडिसिआव चेयारमेननि बिसायख'थियाबो खुंजासिगोन होननाबो बुंदों। बे खौराङा बेसेबां सैथो बेखौ समासो मिथिसिगोन। बाथियाव दङ मेट्रिक आरो एचएस आनजादखौ लाना बड'लेण्ड फरायसा आफादनि बिबुंथि। मेट्रिक आरो एचएस आनजादखौ लाना आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रानज पेगु आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आलादा आलादा बिबुंथि होनायखौ लाना फरायसाफोरा गोनो गोथो जाना दं होनना रोखा फोरमायो बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारीया। बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि हेंथायै गोख्रों बिबुंथि होयो बड'लेण्ड फरायसा आफादआ। बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि मुङाव भारत संबिजिरनि 6थि फारिलाइजों दाफुंजानाय बिटिसिनि मोनखानाय गोहोफोरखौ जिल्ला बेंगिरिनो गथायदों होनना गोख्रों अजद दैखांदों बड'लेण्ड फरायसा आफादआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।